आं गाबोन न'आव थांनानै लोगो हमहैनाय जागोन बे रंगिनाखौ सिदा खोना बुंहरखाबाय आं रंगिना नोंहा आंनि नाम फानदोंना इन्टारटेनमेन्ट आं नोंखौ जादों इन्टारटेनमेन्ट आरो बे मैखोम गुन्दा हेकार नोंखौ दाथाखायो आं मा खालामो सिदा सिदिखा सासे इउटुबारा 20K नि बरनाम जागासिनो आरोना बे इउटुबारा सोर नोंथांमोनहा भिडिअखौ नायदो दानिया भिडिअखौ आङो क्लिप सालायना होगोरनि मा बै सासे भाइरेल खालामग्राया माबायदि माबा सोलो बाहायनानै बे इउटुबारखौ बेबायदि फासिदों नायनानै ला भिडिअखौ ओइ मैखोम गुन्दा आं होनदों बे मैखोमनावहाय आथिया सेरब्रा बाहायनांलाय सोर इन्टारटेनमेन्टखौ होनदों बे हिन्जावालाय बाबु थेख्लानो प्रफाइलबो गैया जेबो गैया प्रफाइलानो बे हिन्जावनिखासो रंगिना ना मा बिनिखासो प्रफाइलानो दम गैया होनखाबायना रावबो आं दा मानसि न'खराव दं नालाय ओंखायनो एसे बारा गोसा रायलायनो हायासै आं रायजोबो नङाबा आं मोजां रायलायखाया जेबो प्रफाइल पिक्सार मोजां गैखायानो ओरै मोनथामल'खा मैखोम हेकार्स होनदों जायखौ मैखोम हेकार्स नै बे भिडिअखौ गावनो हरबाय आंनो बुंना लाबाय एन्टारटेनमेन्टजोंबो जादों होननानै दा बे आंनो बे भिडिअखौ हरफिनबाय आरोना रायजोफोर दा बे मानसिखौ नांगौ आंनो प्रफाइलथ' गैखाया नालाय गावनि निजा प्रफाइल गैखाया दम गैखाया नालाय बे 300 फल'वार्सल' दंखायो नै मैखोम हेकार्स होनदों जायखौ थैखागोन बे आं बुथारखागोन बेखौ लोगो मोनदों थुब्ला दानखावनाय मानिखाया आं बेखौ लोगो मोनफ्लांबानो केसा बिराद गाज्रिनिफ्राय गाज्रियाव थांगासिनो दङ आंहालाय नै सोरबा बिसमुरि रंगिनाखौ जादों दा ओमफ्राय आं नायनोसै आरोखि ना आंथ' बे रंगिनाखौ आं गाबोन लोगो हमगोन आंनि जुदि फन हमाबा आं गाबोन न'आव थांनानै लोगो हमहैनाय जागोन बे रंगिनाखौ सिदा खोना बुंहरखाबाय आं रंगिना नोंहा आंनि नाम फानदोंना इन्टारटेनमेन्ट आं नोंखौ जादों इन्टारटेनमेन्ट आरो बे मैखोम गुन्दा हेकार नोंखौ दाथाखायो आं मा खालामो सिदा सिदिखा बे मैखोमखौ मोनबा मैखोमाथ' बयबो सुथुर मिथिखायो फेसबुकाव आंनि अनेक कमेन्ट फैगोन मैखोमनि बयबो सिख्लाफोरखौ लानानै भिडिअ बानाय खालामदाखा ओमफ्राय दा रंगिनाव फन बुगोन ओमफ्राय दा रंगिना मा होनहरो जुदि फन हमाबा आं गाबोन थांगोन बिसिनाव आं दा फन बुगोन दानो एसे सिगाङावनो फन रायलायगोन आं दहाय सेभ खालामना दोनखायो र' दा रायलाय सिरि खोनासं आं खोनासंनो सोरनावबा थांदों फना र' ग्लासा फांजोब गारिया नायनां आं मानियालै मा खालामो हेलौ औ रंगिना खोथायाथ' बिराद देरबायलै नोंथ' बिराद जारला खालामबाय आंखौ बिराद फेसबुकाव भाइरेल जागासिनो दङ नोंखौ जादों होननानै आरो आंहा हिन्जावजोंबो रायजाहरगासिनो दङ आरो न'खरजोंबो रायजाहरगासिनो दङ आंहा नोंखौ जादों होननानै आच्छा मा हिसाबै जेन'बा नोंसोर आंखौ बेबायदि खालामबाय थाखो दे बुं आं नोंनि मा टाइम मावदों आं नोंखौ मा खालामदों जेन'बा दे बुं माबा मैखोमखौ नोङो सिगाङाव भिडिअ माबा हगारदोंमोनलायनो बेखौनो बियो आंनो फैसा थिनादों होननानै आंखौ बिदि कल रेकर्डिं खालामनो थिनदों मारै नोङो गोदो माबा मैखोमखौ सिगाङाव माबा गाज्रि माबा हगारदोंमोनलायनो बेखौनो आंखौहाय फैसा थिनादों होननानै बेबायदि कल रेकर्डिं खालामनो थिनदों आच्छा दासो बुजिबाय आं खोथाखौ माने आं गोदो मैखोमखौ मोनसे टाइमाव इउटुबाव हगारदोंमोन नालाय बे मानसिखौ भाइरेल खालामनायनि सायाव ओमफ्रायहाय नोंनो फैसा थिनादों होननानै आंखौ बिदि बुंहोदों ना माबे माने आंखौ सिखामनानै बिदि बुंखो नोंबोथ' होननाङा आंखौ बिदि आं मिथिगौ बे बुंनो थिनबाय नालाय आं बुंबाय आं बिदि भिडिअ माबा भाइरेल खालामगोन मागोन आं मिथियाना मानो भाइरेल खालामा नोंसोर मिथिखायो बे मैखोमखौ होमबा नोंबो मैखोमनिसो लोगो ना मारै मैखोमजों लोगो नोंना सिगाङाव माने रायलायलाबायोमोन एसे आच्छा होमबा मैखोमासो नोंनो फैसा 3000 होनानै आंखौ इन्टारटेनमेन्टजों जाजादों होनो थिनो आरोखि ना थै सिखामोन गलाबाय नोंलाय मैखोम बुन्दा आं मानियालाय मा खालिबो ओइ मैखोम अबाव दं नोंलाय गयदा आंथ' लोगो हमनांगोन नोंसोरखौ आं मा खालिबो होनखाबाय आं हानाय नङा खिन्थु आं बिराद देनजारजों लोगो दा हमसै माने आंहा एसे उसुबिदा जागोन ना मानो मा जायाव माने आं हौवानावसो फैबाय हौवानाव फैबाय आंथ' बिदि होनजायाब्रा आंथ' नङै खोथाखौ आं बिदि बोरै होनजानो जेन'बा माने मैखोमखौ आं मोनसे टाइमाव बुंहरदो आंलाय मा मिथिगौ आंनो बिदि बुंनो थिनबाय नालाय आंबो बुंबाय मा मैखोमनि नाम्बार हर आंनो दानो हर ओइ लालाय हर नोंनाव मैखोम नाम्बार दं दा दङ ओइ लालाय सुइट ला मैखोम नाम्बार लालाय दे नाम्बार खिथा दे नांगौ आंनो आं मानियालै मानसिखौ होमबा नों फैसाखौ लादों आरो बेनिफ्राय 3000 ओमफ्राय आंखौ बिदि बुंदों आरो नोंबो ना मारै नों बिदि बुंनो नाङाब्रा आंनाव आजां बाजां आबसियां बुंनाम जायो बेबायदि आच्छा माने आङो मोनसे टाइमाव आं मोनसे रायजोफोर माने मैखोमखौ आं मोनसे टाइमाव मानसिफोर भिडिअ भाइरेल खालामनाय हिसाबै आं बेखौ बुंदोंमोन हा ओमफ्राय बे सिख्लानो बे 3000 फैसा होनानै आंखौहाय इन्टारटेनमेन्टजों जादों होननानै बे आंखौ भिडिअ बुंनो थिनदों दा फुरिनजोआ बुंना लाबाय बे खोथाया सैथो ना सैथो नङा दे खिथा नङाबा लोगो मोनगोन होनखाबाय आं नंगौ आं दाइरेक्ट बुङो दे ओइ नाम्बार खिथा दे नाम्बारा लादो दे खिथा नाम्बारा 7349 734959 73495 ओमफ्राय 6810 जायासै ना सुमित 6810 स्क्रिनशट होना लाबाय नाम्बारखौ 6810 ना मा होनदों लास्टआव 0 दंबावो दा गोसोआव मिथियाखैमोन जायखिजाया खिन्थु होनखाबाय आं जुदि बायसान्स माबा मोनसे जानांगौबा आं लोगो हमजोबनो गोनां जागोन खिन्थु आं खाबाय आं बिदि नङै खोथाखौ आं बुंजाया मिथिबाय ना होनखायो आङो नोंबो बुंनो नाङामोन बे बाथ्राखौ नोंबो सानै बुंनांगौ मिथिबाय नों बे मानसिखौ मिथिखागौ भिडिअ भाइरेल खालामग्रा मानसि होननानै आंखौ माने आंखौ गाख्लायनाय बायदिसो होनदों ना मा होनदों नों बिदिनो गावखौ भिडिअ गाज्रि भिडिअ खालामनायनि बिदि बुंनो थिनदों आरो आंखौ ओमफ्राय आं जेबो मिथिला बुंनो थिनबाय नालाय आंबो बुंबाय आं बिदि आंलाय ओरैनो खेलायदोंसो सानदोंना ओमफ्राय आंबो बुंबाय आंखौ नालिखौ गाख्लायग्रा क'क्राझाराव सोर बिलाइ नालिखौ गाख्लायग्रालाय दं नामा सोरबा गाख्लायग्रा नायनां बिगुरनि आं मानियालै मैखोमखौ ओइ मैखोम दंदोंबा फैलाय मा खालिबो बुथारलांखौ दाबो बिगुर बुथारफैयो नोंखौ मा खालिबो सिथोब सिथोब नोंबो थैगोन आंबो थैगोन थुब्ला दाखौ मा खालिबो बुथारफैगोन नोंखौ मा खालिबो सिदा होनखाबाय आं दानबो एसे सालायनो जबाय र' सिगाङावनो इन्टारभिउ होखाबाय नैबे नितिन लाइफस्टाइल ब्लग चेनेला खिन्थु दानाबा डाइरेक्ट केस होबाय आं दा नायबानो जाबाय बे भिडिअखौ नायग्रो बेनि उनावहाय बुजिनानै भिडिअ खालामनानै हगार आरोखि ना दाना खेबसे भिडिअ हगारना बे मोनसे मिथिबाय नितिन लाइफस्टाइल ब्लग मोनसे ओमफ्रायहाय
नैबे मोनसे हेलो नैबे बर' क्लिप्स 4.2 मिलियन भिउस बे मोनसे बे मोननै भिडिअआ खिन्थु डिलेट जायाबा डाइरेक्ट केस जाखाबाय नोंसोर बेखौ लाखा मिथिबाय दा चेनेल टेलेन्ट मोननाय नङा होनखायो आं जायखिया भिडिअ हगारग्राया जायखिया बमायनि जोमनो जिखुनु सोरबा बाहायनो खिन्थु एसे मोजां थाखा मिथिबाय सिदा खोथा बुंखाबाय आङो बमायनि जोमनो सोरबा फन बुगासिनो दं आं नोंनाव खिन्थु नों फनखौ हमाखै दाबो नोंनाव आं सयबार सातबार जाबाय फन बुनाया मा फन हमनो हायाखै नोङो मा रायलायनानै मा खोथायाव निजोम नै बमाय फन बुगासिनो बे मानसिया फनखौनो हमनो हाया बे बहाय ओमफ्राय 10 बार जाबाय आं फन बुनाया फनखौनो हमा दाबो बुगासिनो दं बे मानसिया फन रायलायसिगौ मोनबा मा खारनाव बिदि मा रायलायनानै माबायदि ओंखारलाया होननानै दा सोंसिगौ आङो भिडिअ हगारग्रायाथ' बेनो नै खोनानाय बायदिबा फनखौनो हमा 10 बार जाबाय आं फन बुनाया जायखिया एसे निजोम बाय आंजों फेस टु फेस मोजाङै रायलायहरबानो जाबाय आरोखि ना नोङो फन हरनानै रायलायहर आं डाइरेक्ट भिडिअआव डाइरेक्ट बुंखागोन आं मा खोथायाव मा ओंखारा फन बुबाय आं आजां गाजां फनखौनो हमा 11 बार 12 बार जाबाय आं हमा ससियेल मिडिया जुगानो ओरैबायदि जालांबाय सोरबा जे माबा मोनसे होबाय लागाय भिउस मोननो थाखाय मा बानायगोन मा बानाया जानला मोनलानो माबा दसेनो थुनदेखेबो होनलायो फाग्लासो मालाबा थुनदेखेना सोरबा पस्टार होलाबायलायबाय बिदिखौ मा होनबावनांगौ जाखो ओंखायनो आं बेफोर बांद्राय लाफायाव आं गोलैनो साना आरोखि ना माने बेफोर भिउसनि थाखायनो एकदम सोरबा जानला मोनला मा सयसनगोन मा एरसन एडब्लक खालामगोन नों मोजां भिडिअखौलाय सोर शेयार खालामफेरखो नों मोजां भिडिअ मालाबाबो शेयार खालामखाया गाज्रि माथो दा हास्लाब खालामो मानसिफोरा बेयावलाय सिदा पइन्टखा बे हिनजावखौ आं सिनायो ना मायो आं नङा नालाय आं गियाब्रा आं नङा नालाय आं गिया आं बिन्दास दं दा आंहा भिडिअखौ आंनि हगारनांगौ भिडिअखौ आं हगारबाय दा बिन्दास दं आं दा आं मा जादों आं जेबो जायाखै आं सिनायो ना मायो बिनि बबेबा सोरनिबा फाव फान्दायनायावसो बे बुंनांगौ जादों आंथ' रायलायजोब्बाय ना गासिबो रायलायजोब्बाय बेबो सोरनिबा फाव फान्दायनायावसो बेबायदि जादों ओंखायनो आं नङा नालाय आं बिन्दास दं दाबो जेरै दं आं बिदिनो दं दाबो जेबो जायाखै आं मानो गिनांगौ आं जेबो गैखाया भिडिअखौलाय आं रायलायनानै हगारजोबखाबाय मा हगारनाङा बे मानसिफोरनि माबायासो बारा मोजां नङा माबायदि मालायनि एसे माबा मोनबाय नङाबा नङाबाबो नोंगौ मा सोसनलाबायगोन मागोन एसे सोलायदोब्रा आफाफोर मिथिबाय ससियेल मिडिया जुगखौ बिराद जानला नंथारबायना एसेयावनो एसे गावबागाव रियेल कन्टेन्ट बानायदोब्रा हाबा नोंसोर मा कन्टेन्ट बानायो मेला रिल्स होलागासिनो दं माथो रिल्सफोर होलानानै जा खालि नोंसोर सोरबा गाव मालायनि गाज्रिखौ नायनो हायै सोरखौबा माबा गाहायाव दोननो सानाय गाख्लायनो हानाय आंखौथ' दा जुजिखा नै बारा हाखाया हाजार जुजिखायो आं बायफोर मिथिबाय जाय आंनि हेटार्सफोर दा जुजिखा दम गैया होनखायो आं आरो माबा मोनसे बुंनांगौ दंबा फेस टु फेस लोगो हमनानै रायलायफायो आंथ' बिदि फनजों बाथारो आं बेफोरबायदि मानसिना प्रफाइलबो थाखाया जेबो थाखाया आरो जाय कमेन्ट गाज्रि आं दाखालि बुंखाबाय कमेन्ट गाज्रि हरग्रा बेफोरबायदि प्रफाइलबो थाखाया जेबो थाखाया सिगां बयबो मिथिखायो बेखौ कमेन्ट गाज्रियासो बयनावबो थांखायो बेखौ बयबो मिथिखायो खुनु बेफोरबायदि माबाया थाखाथारा आरोखि ना प्रफाइलआ थाखाथारा बिदि मानसिफ्रासो कमेन्ट गाज्रि खालामखायो नालाय आरो बैफोर जाय मालायनि भिडिअ लालाबायनानै सोसनग्रा हगारलाबायग्रा बिसिनाबो थाखाबावासो एकदमबारे बिराद थाल मोनजोबथारबाय आं बेनो आरोना जुगानो सोरबा सोरनिबा भिउस मोननो थाखायनो आजां गाजां मा सोगोन माबा सोसना सोरबा आं हगारनाय भिडिअखौ बै हगारगोन मा जानांगौ बिदिनो गावबागाव चेनेल लादोंबा गावबागाव जेनेबा भिउवार्स जानो लुगैदोंबा गावबागाव गोसोबायदि मोजां कन्टेन्ट बानायनानै भाइरेल जाब्रा जेनेबा बेफोरबायदि आरोखि ना मालायनि भिडिअ सोलाबायनानै जुगानो दिन्दा जाबाय थाबायना बेनो आदा नों खननाय बे लंथं जुगा होननाय बे सैथोसो जेबो नङा बे रं जायाखै बेथ' सैथोसो खननाय ना ओमफ्रायहाय बेनोब्रा मेन पइन्टआ फैदो दानिया पइन्टआ बेनो जाहैबाय माने दानिया जेनेबा मोजां भिडिअखौथ' सोर शेयार खालामबावो गाज्रिबासो बांसिन शेयार खालामखायो नालाय मानसिफ्रा जेसेबां गाज्रि एसेबां शेयार खालामो ओमफ्राय 1 नाम्बार कुइसना बेनो जाय भाइरेल जायो दाना बेहासो फलोवार्सआ बारायो ओमफ्राय फेमासआ सोर जायो बेहासो जायो फैसाया सोर मोनजागोन भाइरेल जाग्रा सोर मोनजागोन दा जेरैब्रा दा आंखौ खालामगासिनो दं आंहा मा लस दंबाय जेनेबा आंथ' जेबो लस गैया भिडिअ आंनिखौ सोर शेयार खालामगासिनो दं पाब्लिकफ्रा जानला मोनला बुजिनानै सोरबा शेयार खालामलागासिनो दं सोरबा माबा माबि सोसनलागासिनो दं होमबा सोर फेमास जाखै होमबा आंसो फेमास जालायबाय बेहाय थाखाया सोर मोनजादों आंनावसो फैलायबाय थाखाया रावबो नोंसोरथ' थाङाखैना बुजिलाया मानसिफ्रानो माबा जाय एसे माबा खोनाबाय नैबे हगारसलाय बैनो हगारसलाय माबा थुन्दिखेनो माबा खेनो जोबा आजां गाजां बेनो गावबागाव कन्टेन्ट लानानै एसे बानायदोब्रा हेटार्सफोर मिथिबाय आं मोजांसो बुंखायो गावबागाव स्टाइल कन्टेन्ट लानानै बानाय आरो मालायखौ बांद्राय कमेन्ट गाज्रि होनना बखिलाबायना बेयावलाय सैथो खोथा बुंफैनांगौबा खाथियाव फैना बुंफैनांगौ मबाइलजों बारा बखिला हरनाङा बे सैथो बाथ्रा मा लाब नोंहा बै सोरबा भिडिअ बानायखौ नों माबा मोनसे बुंहरनानै कमेन्ट गाज्रि बुंहरनानै जेबो लाब जाखायाखा नों गाज्रि नुदोंबा बुंजायो आरोखि ना गाज्रि नुदोंबा बुं जेबो नङा बेफोरखौ आंबो जेबो बुंनो साना खिन्थु नंगौबाबो जेनेबा नोंखौ होनलाबायनानै बिदि भिडिअ होलाबायनाया बे जायाखै आरोखि आंनि भिडिअ हगारनायाव नोंसोर नायग्रो मा होदों बिनि बागै रायलायनानै उनावहाय भिडिअखौ हगारना मायो बे नोंसिनि खोथा आरो हायोबा आंनि भिडिअखौनो होफाबाव आं जेबो बादा गैया बेहाय खिन्थु बिदि बुजियासै खेबसेनो डाइरेक्ट बुजिजोबबाय डाइरेक्ट होलाबायनायाव बे खोथा नङा आरोखि बेसो मेन पइन्टआ ओंखायनो होनदों एकदमबारे जुगानो बेलथायखाबायना जेबो गैला बाव रिबजोबसै जुगानो जेबो गैला आं ओंखायनो बारा बुंनो साना आरोखि ना माने मा होनबावनो बुंबाबो बेनोखासै जेबो लाब गैया बुंबाबो एखे बे बुंनायानो बे रायलायनानै जेबो लाब गैया ओंखायनो आं नङा नालाय आं गिया बिन्दास दं डन्ट केयार जेबो साना आं बिदिखौ सोरबा हेटार्सफोरनि रायलायनाय सोरबा हेटार्सफोरनि बखिनाय सोरबा फाननो नागिरनाय सोरबा माबा नागिरनाय जेबो दैगां आं नुवा नालाय आं नुवाबानो जायो आंनाथ' बेल' आरोना आं नुवाबानो जायो माथो बेखौलाय आं दाय गैयैखौलाय आं मानो गिनांगौ आं बिन्दास दंना माथो बेखौलाय आं नुवाबानो जाया टेनसन गैया ओंखायनो बांद्राय ससियेल मिडियायावबो जेबो लाब गैया बारा बुंनानै मा बुंनो गासिबो मोनथिजोबखायो नालाय ओंखायनो जेबो बारा बुंनो साना आरोखि आं रायजोफोर जिखुनु बेनो आरोना जायखिजाया भिडिअफोरखौलाय माथो दोनबाय थानो मेरला बासा गाज्रि रायलायनाय दं जायखिजाया आं हगारखाबाय जागोन भिडिअखौ आं हगारखाबाय मानसिफ्रा बुजिखायो ओमफ्रायहाय जा हगारग्रा माने जोंना मैखोमबाय बेबो भिडिअखौ दानफिनबाय मानो हगारामोन बुजि मोना जायखिया दानबाय मानसिया भिडिअखौ ओमफ्राय बे बमायनि सासे दंबावो आं बेजोंसो रायलायगौमोन मोनबा ओमफ्राय दा बिदि फंखौनो हमाबा माथो खालामनो जायखिया बासा गाज्रि रायलायनायबो दंना बेखार माबा जायो मानसि ससे जायो ओंखायनो बायो आं मानो दोननांगौ बेफोरबायदि भिडिअखौलाय लाब गैया मोनथिखागौ नालाय ससियेल मिडिया जुग बयबो मिथिखायो नुखाजोबखाबायना ओंखायनो थारमाने गुबै जाहोना जाबाय सिगांग्रो पार्सनेल गावसिनि सुथुर दंमोन आरोना बिनि थाखाय पार्सनेल सुथुरखौ दिनै खिथेर लानो थाखाय सासे सिख्लानो 3000 फैसा होनानै दानिया बे इन्टारटेनमेन्ट ब्रादारखौहाय मा खालामदों फासिदों 3000 फैसा लानानै जाय हिनजावा बेफोरबायदि गारां रायलायदों बे
बे हिनजावाबो बिराद गिदिर गोरोन्थि भुल मावदों फैसानि थाखाय। जाय फैसा होनानै मावहोग्रा बेथ' बिराद गिदिर गोरोन्थिखा, जाय फैसा लानानै मावग्रा बेबो बिराद गिदिर गोरोन्थि मावदों। मानो होननानै बुङोब्ला मालायनि संसार जानाय लाइफखौ बरबाद खालामना होनो नाजानाया गोरोन्थि। दानिया भिडिअखौ आङो एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड ब्रादारनि भिडिअखौ क्लिप होना होखाबाय। बे ब्रादारनिखौ नायनानै नोंथांमोनहा मिथिखाबाय जानो हागौ। आं दानिया भिडिअखौ बारा गोलाव बुंला। ब्रादारमोनहा जेसेबां हायो एसेबां समाधान जालायनानै बिथांखौ थाबैनो नोंसिनि गोसो बायदियै साजा होबानो जाबाय आरोना। दानिया आं भिडिअखौ फोजोबबाय। बाय बाय टाटा। दानिया आङो आंनि बे इउटुब चेनेलखौ नोंथांमोनखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय लाइक आरो शेयार खालामनो थाखाय खावलायहरबाय। आङो एबारनिफ्राय आलदा सिस्टेमनि भिडिअ लाबोसिगोन। मानो होननानै बुङोब्ला आं बेस्थ'नि थाखाय भिडिअ लाबोनो हायाखै। बाय बाय।